जों नै दा सयनास पाहारनि हाजोआव गाखोगासिनो दङ। हेलौ गाइस, नै सयनास पाहारनि गेट मोखाङाव आं सफैबाय। नै दाना गेटनिफ्राय गाखोलांनोसै सयनास पाहारनि नैबे सिरिखौ आं नै गाखोजेनबाय। जोंनि भक्त लोगोफ्रा नै आगोल सिगांबो गाखोदों, आं उन नैबे गाहायनि सिरि। गेजेरनि गेट मोखां सफैबावबाय। शिबम मन्दिर खाथिनि गेट। मोनसे मन्दिरनि साइडथिं थांनाय लामा। अरे क्या आता लेंगे मालवो केला, दूध ले लेनी है, एप्पल ले लेनी है, खोआ अंगूर ले लेनी है, दुकाटी ले लेनी है। ऐसा के हमने के जानता नहीं, तू लोग क्या को तू लोग मन में समझे रहेला। खानदान में मार बाटल रहेला ना, खानदान में वो बात तो पैसा हमरा का दे दिया था वो गयो। Apa seperti kalau ya yang ada ini. Ini dua ada kita juga jadi. Seperti kalau apa kalau itu kita harus sambungan. Oh, नै दानिया जों मोनफैबाय जोंनि धोरोमनि आफा बालकानन्द मुसाहारि आरो बेनि उनाव सत्यनाथनि सक्ति खालामनाय जायगाखौ जों नै बेखौ मोनफैबाय जोङो। हेल' गाइस, नै जों दा गोदोनि आफा बालकानन्द ब्रह्मचारिनि सक्ति स्थापन खालामलांनाय जायगायाव दङ। नै बेसेबा हाग्रा गुदु सिङाव सयनास पाहारनि एसे साहा बिफां बारिनि सिङाव दा बेखौनो फोसाबनानै जों फुजा होगोन। बेसेबां मोजां मिथिंगानि
উত্তর মার্গ সত্য সনাতন শ্রেণী মর্যাদা সত্য নারায়ণ গুরুদেব উত্তর মার্গ সত্য সনাতন শ্রেণী মর্যাদা সত্য নারায়ণ গুরুদেব পরস্পর পিতা শ্রী শ্রী বালখানন্দ ব্রহ্মচারী গুরুদেব পরস্পর পিতা শ্রী শ্রী বালখানন্দ शक्ति स्थापन बायबाबो मिथिगोन आरो बेखौबा दासो साफा जाबाय उनाव आरो हाग्रा जाफिनबाय सयनासि पाहारनि शिब मन्दिर हेलो गाइस नै जों मन्दिरनिफ्राय ओंखारबाय सयना पाहार मन्दिरनिफ्राय जों थांनो ओंखारबाय जों दा नै गाहायनि सिरियाव सफैफिनबाय गाहाय लास्ट गेटनि गाहायाव नैबे धन्यबाद होननाय दं जों गाहाय सिरियाव ओंखारबोबाय ओइथिंजाय गारि दोनदों Oh, Bapak. Nanti. Okay.